मोनबा गेदेर बिथांखि बे गिटारखौ बिथाङा दिनै मावफुंबाय आरो अन्थाइ खाम्फा गायसननाय खामानिखौ बिथाङा दिनै मावफुंबाय आरो दान्दिसे सम सिगाङावसो बिथाङा सुधाकन्त डक्टर भुपेन हाजरिका बिथांनि अडिट'रियाम लुनायनि अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होबाय आरो जों बिथांजों आंजों लोगोसे दं सार मा बुंगोन सार दिनै फुंनि बाहागोनिफ्रायनो दासिम जोङो माखासे बिटिसिनि मा होनो अन्थाइ खाम्फा गायसननाय माखासे हाबाफारिखौ आङो मावगासिनो दं दा जोब्बायानो प्रथमाव जोंना 10टायाव बिटिसि एसेमब्लि जादोंमोन बे बिटिसि एसेमब्लियाव जोङो माखासे फिक्स पे माखासे डिपार्टमेन्टेल सेलारिफोरखौ लानानै जोङो एडिशनेल बाजेट जिखिनि लायाबिलिटिस बेनि सायाव जोङो बिल पास खालामदों 73 crorनिबो बारा टटेल आरो बिनि उनाव सिरियास माबाया जाहैबाय नैबे एडुकेसन बिल बेखौ जोङो दिनै आसाम सरकारजों बा चिफ मिनिस्टार बिथांजों रायलायनानै जोङो बे बिलखौ थिग खालामनो हादों जे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन आरो स्कुल रिअर्गेनाइजेसन बेफोरनि समस्याखौ लानानै बहुतबार रायलायबोखाबाय खिन्थु दिनै जोङो फाइनाल स्टेपआव लाबोनो हाबाय आरो बेजों जोंनि बिटिसिआव थानाय गोबां स्कुल कलेज माने एलपि स्कुलनिफ्राय आरम्भ खालामनानै आप टु 12 जुनियर कलेज 12सिम जिखिनि समस्याजों जोंनि सात्र साथ्रि बा मास्टारफ्रा भुगिनांबाय थादोंमोन बेयो समाधान जासिगोन होननानै आं आसा खालामनो हायो बेनो मोनसे गोबां माने सिरियास मोनसे इसु जानानै दंमोन जोङो दिनै बेखौ मावफुंनो हाबाय आगोलावबो जों नाजाबोदोंमोन 15 बोसोराव खिन्थु हायाखैमोन एबार गोदान सरकार दाफिननानै जोङो बेखौ मावफुंनो हाबाय आरोखि बेखौ जोङो साक्सेस जोंनि गोदान सरकारनि साक्सेस स्ट'रि हिसाबै जों बुंनो हायो लोगोसे जोङो दतमायाव दिनै 15 कौटिनि गोदान दतमा फुटबल प्लेग्राउन्डखौ गोदानै स्टेडियाम बानायनांगौ होननानै जोङो 15 कौटि रां बिटिसिनिफ्राय हरनाय जादों बेखौ जों गायसनदों बेनि उनाव कालुगावआव हेन्दलुम एन्ड टेक्सटाइलनि माने मार्केटिं आरो प्रडाक्सन बे सेन्टारखौ जोङो खालामदों बिनि थाखाय जोङो 24 crorनि बारा बेखौ जोङो अन्थाइ खाम्फा गायसनबाय बेनि उनाव केडिएसए फिल्डआव 20 crorनि मोनसे स्टेडियाम जों बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों लास्टआव डक्टर भुपेन हाजरिकानि 30 crore 30 कौटिनि प्रजेक्ट लानानै अडिट'रियाम हल बानायनाय जासिगोन बेखौ जों अन्थाइ खाम्फा गायसनबाय दिनैनि सानसेनि हाबाफारिया बेखिनियानो